खुलुमबाय ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जों ओरैबादि मोनसे मुलुगाव थागासिनो दं जेराव गासैबो हारि आरो फोलेरनि सुबुंफोरा देहायारि आदारनिख्रुइ इसोरारि थांनानै थानायनि थाखाय बांसिन उखैयो। जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टआ गावनि समाव मानसिफोरनो बै इसोरारि उखैनायनि फिननाय महरै गावखौ सोरगोनिफ्राय फैनाय आदार होननानै फोस्रावो आरो बिसोरनो गावनि बाथ्राफोरजों बै आदारखौ जेब्लायबो होयो। दिनैनि सेथि फरायनाया एलाइजा नाबिजों मोनदांथि मोननाय देहायारि आरो इसोरारि उखैनांनायखौ फोरमायो, जाय प्रभु जिसुआ गावखौ बुंदोंमोन जिउनि रुथि एबा आदार। बे फरायनायाव जिसुनि बुंनायखौनो सिगांग्रो दिन्थिनाय जादों, जायजों रुजुदों सोमोनांथाव महरै सोरगोनि आरफआ बालाहामायाव बै एलाइजा नाबिनि देहायारि उखैनांनायनि समाव आदार होनानै थाजिम खालामदोंमोन। मानोना बै समाव एलाइजा नाबिया रानि जेजेबेलनि सान्थ्रिफोरनि आखाइनिफ्राय खारग'नानै दङमोन। इसोरजों बेबादि फुजिजाखांनायनि उनाव एलाइजा नाबिखौ 40 सान आरो 40 हरनि गोलाव दावबायनायनि थाखाय हरेब हाजोसिम थांनो गोख्रों खालामनाय जादोंमोन, जेराव इसोरा एलाइजा नाबिखौ गावनि इयुननि हाबाफारिखौ सोलिहोबाय थानो थाखाय बिथोन होदोंमोन। नैथि फरायनाया जोंनो प्रभु जिसुखौ जिउनि आदार आरो इसोरनो मोनसे मोदोमफ्रु मोदोमनायनि बोलि होनाय महरै दिन्थियो। गोथार पाउलुसआ एफिसुस टाउननि फोथायारिफोरखौ गोसोखांहोयो दि रागा जोंनाय, सोंखारिनाय, गाज्रि आखु आरो गाज्रि आखुनि आदाराव गोजोननाय नागिरनायनि अनगायैबो बिसोरो अननाय आरो गावजों गाव निमाहा होनायनि इसोरारि आदारजों गावजों गाव थाजिम खालामनांगौ नै बेखौ फोरोङो। गाहाम बाथ्रायाव कापारनाहुम टाउननि जथुमायाव प्रभु जिसुनि बिबुंथिखौ बेखेवनानै होयो, जेब्ला बियो सोमोनांथाव 5,000निफ्रायबो बांसिन सुबुंफोरखौ आदार जाहोखांनायनि उनाव बै जायगायाव फैफिनो। बिबुंथिनि समाव प्रभु जिसुआ गावखौ बुहुमनो जिउ होनो थाखाय सोरगोनिफ्राय गाहायाव फैनाय जिउनि आदार महरै फोरमायो। प्रभु जिसुआ फोस्रावो दि बियो गावनो इसोरनि मोदोमाव थानाय फिसाज्ला, जाय गोदान आरो जाग्रा माननाया बिनि ओंथिया जाबाय सोरगोनिफ्राय फैनाय। आरो बेखौबो फोरमायबावो दि गोथार इउखारिस्टआव जिसुआ जोंनो जोबनो गैयै जिउनि मोनसे बाहागोखौ होयो बे बुहुमाव दंनाय समावनो। नाथाय बे प्रभु जिसुनि बुंनायखौ माखासे आगान सुरफाग्राफ्रा बिखौ फोथायनो हायाखै आरो बिसोरो गिदिंनानै थांफिनदोंमोन, मानोना बिसोरो जिसुनि अरिजिन एबा गुदि गोहोनि फुंखाखौ हमनो हायाखै। बिसोरो जिसुखौ गावसोरबादि अर्डिनारि सुबुं महरै नुनो मोनो, बिनिखायनो बिसोरो जिसुनि बुंनाय बाथ्राफोरनि सायाव फोथायनायखौ लाखिनो हायाखै। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जों बयबो जिउनि चेलेन्जफोरखौ नाजावनानै जोंनि जिउआव आगान सुरनो गोनां आरो जोङो प्रभु जिसुनि सोलोंसा जाबायब्ला गुबुननि थाखाय जाग्रा आदार बादि आरो लोंग्रा बेसाद बादि जोङो जानो गोनां। फै जों बे बाथ्राखौ गोसोआव लानि, प्रभु जिसु जायखौ जों गोथार इउखारिस्टआव नाजावो, बियो गुबैयै इसोर, जाय जोंखौ गावनि थाथियाव गोरोबहोयो। जों जेब्ला जोंनि गोसोनि दरफोरखौ खेवगोन आरो गोथार जिउनो जायगा होगोन, अब्ला जों बिनि गोहोजों सोलायगोन आरो जों जिसुनि बे अननायनि लामायाव थाबायनो हागोन। बेबादिनो जों बे बुहुमनि थाखाय ख्रिस्टनि देहा जादोनि, जाहाथे जों बे उखैनाय बुहुमनि थाखाय जों आदार जानो हानाय बादि आरो बेबादिनो बे बुहुमनि जायफोरा गांनाय दं, न्यायनि थाखाय, गोजोननायनि थाखाय, जिउनि आबुंथिनि थाखाय आरो हेफाजाबनि थाखाय,
बिसोरनि गांनायखौ जोङो सुफुंदिनि। मानोना गोथार इउखारिस्टआ जों बयखौबो गुबुननि थाखाय गावखौ बावसोमनो खावलायो, जेरै प्रभु जिसुआ जों साफ्रोमनिबो थाखाय खालामदों। बेजों लोगोसे जों फोथायारिफ्रा बांसिनै गोथार इउखारिस्टआव ख्रिस्ट'नि नुजाथिखौ बाख्नायनो गोनां। मानोना बियो गोथार इउखारिस्टआव मोदोम आरो थै जानानै जोंनियाव फैयो आरो बियो मोनसे गोथार साक्रामेन्ट। बेबादिनो गोथार इउखारिस्टआ ख्रिस्ट'जों जोंनि आंगो सोमोन्दोखौ बांहोयो। बियो बाप्तिस्मायाव मोननाय गोथार अननायखौ रैखा खालामो, बांहोयो आरो गोदान खालामो। इउखारिस्टआ जोंखौ सिगांनि पापनिफ्राय सुस्राङो आरो इयुननि पापनिफ्राय जोंखौ रैखा खालामो। बेबादिनो गोथार इउखारिस्टआ जोंनि गेजेराव फोथायनाय, मिजिं आरो दान होनायनि धोरोमारि गुनफोरखौ गोख्रों खालामो। बेबादिनो जोंखौ जोंनि बेले-बेजे नांजाबनायनिफ्राय आलादा खालामो आरो प्रभु ख्रिस्ट'नि लामायाव जोंखौ रोदा सुनो फोरोङो। आरो गोथार इउखारिस्टआ जोंखौ गिर्जानि गुमुरजों गोथौयै खौसे खालामो। बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, जोङो जेब्लायबो गोथार इउखारिस्टआव गोसो गुदुङै बाहागो लानो गोनां, जाहाथे जोङो इसोरनि अननाय, इसोरनि बोर आरो जोबनो गैयै जिउनि आदारखौ मोनबाय थानाय बादि।